धेकियाजुलि नैबे बयज स्कुलनिफ्राय सार्कोल अफिससिम जि मोनसे रेलि समाज बेरेखा हाबाफारिखौ लानानै जि मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि बियो जादों। दा बेयाव आङो बुंनो सानगोन जे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव मोनसे सोलायनाय फैनांगौ आरो जोंनि बर' गामिफोराव मोनसे सोलायनाय फैनांगौ। बर'नि समाजखान्थि नेमखान्थिफोरखौ जोङो सोदांनांगौ। मानोना दिनै जोंनि ओनसोलफोराव खोमसि फोथायनाया दाबो जोबाखै, जायनि थाखाय जोङो बेसेन गोसा सोरनिबा सासे सुबुङा जिउ गोमानो गोनां जायो, जायनि थाखाय बिथांनि उन जोलै फिसाला फिसाजोफोर बा बिथांमोननि बाय बाहागिफोरा बिथांनि सोरबा सासेखौ खोमानानै लानो गोनां जायो। आरो नंथारै बेबायदि सन्देहजों जोङो सोरबा दानि बे गोनोखोआरि मुगायावबो जोङो सोरखौबा बेबायदि दायनाजों सोरखौबा जानो हायो बा सोरखौबा बेबायदि बेमारि खालामनो हायो। बे मोनसे जोंनि थाखाय खोमसि फोथायनाय, बेखौ जोङो गारनांगोन। दानि बे गोनोखो मुगायाव जोङो बे टटेलि साननाय हनाय जों सोलायनांगोन। बेजों लोगोसे जि जोंनि गामि ओनसोलफोराव जौ जुवा ड्राग्स गान्जा बायदि बायदि जि बेफार फालांगि आरो बायनाय जानाय मोनसे बे केरेक्टारा गोबां बांलांबाय। जों आसा खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' बिमा गौथुमनि जानानै जे लोंनाय जानाय बेबायदि गान्जा बेफार आरो ड्राग्स फाननाय जुवा गेलेनाय बायदि बायदि बिथिंफोरखौ बन्द' खालामनांगौ। आरो बेनि थाखाय साफ्रोमबो बर' समाजनि गामियारि दैदेनगिरि, गामिनि सिबिजाथाव मेलेमजिबि आरो जोंनि रायजो राजा बिथांमोना नोजोर लाखिनांगोन। नङाब्ला फैगौ 10 बोसोरनि उनाव जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरा बेबायदि मोनसे मोजां थासारियाव जोङो मोननाय नङा, जेरावनोखि जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदों। आरो बे गेरेमसा हारिया जोंनि फैबाय थानाय नैबे फरायसा फरायसुलिफोरनि इयुनानो जोंनि गेरेमसा हारि जागोन। दा बेखायनो जोंनि दानि नैबे फरायसा फरायसुलि, दानि जेनेरेसन जोंनि फंबाय बिनानावफ्रा जुदि मोजां लामाजों आगान सुराब्ला, गाज्रि खामानियाव जुदि समाज बेरेखा खामानियाव जुदि लोब्बा थायोब्ला, गाबोन बिथांमोननि जिउआ दंस' जालाङोब्ला जोंनि समाजा नोरजिया जालांगोन आरो जोंनि समाजा बेबायदि गुबुनजों नासयजानाय नाख्रेबजानाय बेबायदि थासारिया फैफिनगोन। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयबो रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो जोंनि लाइमोन फरायसा फरायसुलि साफ्रोमखौबो जोङो गोख्रोङै खावलायदों, जाहाथे समाज बेरेखा खामानियाव जेबो लोब्बा थाया आरो फरायनायाव गोसो होयो, मोजां आखल आखु दानायाव गोसो होयो, समाज दानायाव गोसो होयो। जों साफ्रोमबो मोजां सुबुं जानो नाजानायाव बयबो गोसो होयो, जों बेखौ हास्थायगोन। नोंथांमोना माबायदि राहा लागोन? नंगौ, दायोथ' नोङो पुलिस बिफान होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोनाबो गावसिनि नोजोरजों बिथांमोनाबो खामानि मावबाय थादों। पुलिस बिफानफोराबो दिनै गान्जा हमनायनिफ्राय लानानै दिनै ड्राग्स जानायनिफ्राय लानानै माने आयेन बेरेखायै जौ फाननाय, जौ लोंनाय बायदि बायदिखौ बिथांमोना प्रखाखनाबो हमबाय थादों। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिगांनिफ्रायनो जोङो बेबायदि समाज बेरेखा खामानिखौ होबथाबोदों आरो होबथागासिनो दं आरो इयुनावबो होबथालांगोन। खालिबोल' दिनैनि दिनाव जोंनि बिमा बिफाफ्रा जोंखौ सापर्ट खालामनांगोन, समाजा जोंखौ सापर्ट खालामनांगोन, रायजोआ जोंखौ सापर्ट खालामनांगोन। अब्ला जों बेबायदि समाज बेरेखा खामानिखौ जोङो होबथानायनि थाखाय बयबो खामानि मावनांगोन। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जोङो खामानि मावलांगोन, बेखौ जोङो दिनै फोरमायथिनाय जाबाय। जोंनि बर' बिमा गौथुमा माखासे जोंनि समाजारि बिजोङाव माखासे जेंना जेंगोनि जाना दङ। दा बेफोरखौ फोसाबनो थाखाय आरो लोगोसेनो जिथुनिखि जोंनि आथिखालाव जाखांफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसुला फरायसुलि बिथांमोना माखासे फरायनो नागारै माखासे निसा बुस्थुजों गब'नानै थायो। दा बेफोरखौ जाहाथे न्याय मोननांगौ, जाहाथे पुलिस प्रखाखना मोजाङै बेफोरखौ दायथ' लानांगौ, नायनांगौ आरो जेरैबायदि नायो बिनिसाय बांसिनख्रुइ जानांगौखौ जोङो बर' बिमा गौथुमनि जानानै जोङो खावलायदों, जाहाथे मोजां मोजां जाहाथे जोंनि दिनैनि बे ओंखारबोनायनि जे थांखि बे जाफुङो। लोगोसेनो माखासे आइजो माहारिफोरा आथिखालाव जेरैबायदि हौवा थाखानाय हिनजाव थाखानायफोरानो लांखारलायनाय जायो, थिग बेफोरखौ जाहाथे होबथानांगौ। बेखौनो जोङो दिनै बे समाव माखासे न्याय मोनगोनखौ साननानै जोङो ओंखारबोनाय जादों।